नै 15 आगष्टआव लाङो बिबार खाबाय मालाय नानिया नै दैखा मोजां मोजांखा दैखाबाव ओइ असखौबो खाहैथ' खेबस' इखो खाय मोनैखो ओइ मोनैखो खा बेलेग कालार नायो खा इ खेबस' लाबाय मोनसेयाव जाबायदिथ' ओइ असखौ खाहैदो नै बिबार नाखाया ओइ थ' सिंजा खादो ओइ सिंनिखो खा सिंनिखो अ खा खाबाय मासेनिखौबो नै गोमोखो खा गोमोखो खा दैखा इ मा सुन्दाखौ खामसै नै फिसाखो खाग्रो नै फिसाखो नै थखानि खा 이거 하고 이맛이 나고 굉장히 나도 이무장 자기 인자 도배 근데 깔라는 집어 동나기래 어서 먹어야 잡아요 이래 사이니 소사 이 네가 먹을래 디 이거 네네 니가 가 니가 가자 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 bisa beli kemuncul kak di kipso oh coba nah ini sudah